गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बरायग्रोबाय। BTC नि टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ माब्ला साख्रिनि थिसनथाइ होनाय जागोन बेखौ BTC नि इडुकेसन डिपार्टमेन्टनि EM रबिराम नार्जारी बिथाङा फोरमायना होदों। बेजों लोगोसेनो मा जाहोननि थाखाय टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ साख्रिनि थिसनथाइ होनायाव डिले जाखो बेनि गुबै जाहोनखौबो फोरमायना होबावदों। दिनै बे आयदानि सायावनो गुवारै सावरायनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो जाहाथे गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरा मोनफानि उनाव मोनफा जोबलांनो हमनायखौ नुनो मोनदों। बेनि गुबै जाहोनानो जादों फरायसालिफोराव फोरोंगिरिनि आंखाल। फोरोंगिरिनि आंखालनि थाखाय फरायसाफोरनि अनजिमाया खमायलांनो हमनायनि जाउनाव फरायसालिफोरा थैलांनो हमदों। बेजों लोगोसेनो जोंनि गोबां बर' बिमा-बिफाफोरानो गाव गावनि गथ'फोरखौ गुबुन बिजोङाव हगारनायनि जाउनावबो गोबां बर' बिजोंनि फरायसालिफोराव फरायसानि अनजिमाया खमायलांदों। फरायसानि अनजिमाया खमायलांनायनि जाउनाव सरकारा गंनै फरायसालिफोरखौ सरजाबनानै गंसेल' फरायसालि खालामनायखौबो नुनो मोनदों। गुबुन फारसेथिं BTC सरकारा टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ साख्रिनि थिसनथाइ होनायाव डिले जाबाय थानायखौबो नुनो मोनदों। BTC आव गासै 984 पस्ट लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारिनि थाखाय मासि लांदां जानानै दं। नाथाय दासिमबो टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ बै लांदां मासियाव दासिमबो थिसनथाइ होनायखौ नुनो मोनाखै। BTC नि इडुकेसन डिपार्टमेन्टनि EM रबिराम नार्जारी बिथाङा बुंनाय बायदिब्ला गुवाहाटी हाइ कर्ट आरो दिल्ली सुप्रिम कर्टआव मोननै केस नांनानै थानायनि थाखाय दासिमबो साख्रिनि थाखाय थिसनथाइ होनो हायाखै। बे बाथ्राखौ रबिराम नार्जारी बिथाङा सिगांनि समनिफ्रायनो बुंबोबाय थानायखौ नुनो मोनदों। मख'नो गोनांदि निउसनि सा 52 बिजाथिफोरा माखासे दान सिगाङावनो थिसनथाइ मोननो हाबाय। एसेम्बलि इलेक्शननि MCC नांनाय समावनो बैसोर केन्डिडेटफोरा थिसनथाइ मोननो हादों। नाथाय BTC नि इडुकेसन डिपार्टमेन्टनि EM रबिराम नार्जारी बिथाङा हाइ कर्ट आरो सुप्रिम कर्टआव केस नांनानै थानायनि थाखाय साख्रिनि थिसनथाइ होनायाव डिले जादों होननानै बुंनाय बाथ्राया बेसेबां सैथो बेसो मोनसे सोंथि। जुदि थारैनो हाइ कर्ट आरो सुप्रिम कर्टआव केस नांनानै दंमारोब्ला कर्टनि स्टे अर्डारखौ दिन्थिनानै होनांगौ। नाथाय नंखाय बाथ्रा बुंबाय थानानै टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ फुस्लायबाय थादोंबा बेयो थारैनो साननो गोनां बाथ्रा। EM रबिराम नार्जारी बिथाङा बुंनाय बायदिब्ला दा जुलाइ मान्थआव सामार भेकेसन सोलिनायनि थाखाय हाइ कर्ट आरो सुप्रिम कर्टआव जेबो खामानि सोलिया। बेनि थाखायनो सामार भेकेसना जोबोब्ला आगस्ट दानाव बै केसखौ फोजोबनो नाजागोन। जेब्लानो बे केसआ जोबगोन अब्लानो टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइखौ होनाय जासिगोन होननानै रबिराम नार्जारी बिथाङा फोरमायदों। दा नोंथांमोना रबिराम नार्जारी बिथांनि खुगानिफ्रायनो खोनासंदो। गुवाहाटी आरो दिल्लीनि सुप्रिम कर्ट, गुवाहाटीनि हाइ कर्टआव मोननै केस गोग्लैनानै दं। बे मोननै केस थानायनि थाखाय जों दा टेटनि परिखा पास जानाय गथ'फोरनो स्क्रुटिनिया कमप्लिट जादोंबाबो जों साख्रियाव दा एपइन्टमेन्ट होनो हाथ'वाखै। नैबे कर्ट केस गैयामोनब्ला, सुप्रिम कर्टनि केस, हाइ कर्टनि गुवाहाटीनि केस, बे मोननै केस गैयामोनबा माबा लांखावनो जोङो डिसेम्बरावनो एपइन्टमेन्टखौ होनो हायोमोन। खिन्थु दुखु गोनां बाथ्राया जाबाय बे मोननै केसआ एपइन्टमेन्ट होनायाव बिराद गिदिर मोनसे बाधा जानानै हेंथा जानानै थाबाय। दा अब्लाबो जोङो बे मोननै केसखौ फोजोबनो थाखाय आगस्ट मासखौ जोङो टारगेट खालामदों। दा नैबे जुलाइ दाना हाइ कर्ट आरो सुप्रिम कर्टआ जिहेथु सामार भेकेसन सोलिदों आरो बेवहाय कर्टनि खुनु खामानि गैया, खामानि जायाखै, बन्द'। आरो जेब्ला आगस्टआव हाइ कर्टआ खुलिगोन, सुप्रिम कर्टआ खुलिगोन, होमबानो बे केसआ जोबनायनि लामायाव पर्जायाव दा दंसै। बेखौ जों फोजोबनानै होनो हानाय लोगो लोगोनो जोंनि बे टेटआव पास जानाय फरायसाफोरनो जों साख्रिखौ मेरिट जायफोरा एलिजिबल केन्डिडेट बिसोरनो जोङो होनो हागोन। दा गोबाव जाबाय, जानो नाङामोन, जानो गोनां जानाया दुर्भाग्यजनक। आरो कर्ट केसखौ नाकच खालामनानै सुप्रिम कर्टनि केस, हाइ कर्टनि केसखौ नोङो नाकच खालामनानै रावबो गभर्नमेन्टआ जानला मोनला बेबायदि कर्टनि गोजौआव, आयेननि गोजौआव बारस'नानै खामानि मावनो हानाय रावहाबो क्षमता गैया। आरो जों बे खारनावनो होनो हानाय जायाखै। नोंथांमोना बयबो खोनानो हाबाय बिथाङा मा बाथ्रा बुंदों। बिथांनि बुंनाय बाथ्रानि सायाव मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।